भगवान कमर गया फिर भी हार्ट को देखता हूँ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 yeah 11 12 13 14 yeah 15 16 17 18 18 19 20 wow गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय आङो आवगोलावहाय बे आंनि नैबे आखाइखौ स्ट्रं खालामनो थाखाय मानो होनोब्ला हेन्ड स्प्रिं खालामनो थाखाय आखाइ फारसेजों उल्था फल बारनो हमनानै बेनिफ्राय जाम्प पुशआप गोजान जाम्प पुशआप खालामना थांनो थाखाय आं ओरैबायदि मोनसे एक्सारसाइज खालामोमोन आथिंखौ सायाव दोननानै आखाइखौ हायाव नाबथानानै खमसे खम 200 बारसो काउन्ट खालामोमोन आं 200 बार सहज नङा बे आखाइया माने माबा जालांजोबो 200 बार काउन्ट खालामनानै थानाया सहज नङा गोदो खालामोमोन आं बेनिफ्राय माखासे प्रब्लेम जाबाय सिं सानाय खेला गेलेनानै बेनिफ्राय आं गारनानै दोनबायमोन बेनिफ्राय गोसोआ मानियाखै आं माने ट्राइ खालामनो लुबैदों 200 बार काउन्ट खालामनो हागोन ना हाला आङो बेफोरबायदि थानानै बेनिफ्राय आं गेजेर गेजेर पुशआप मारिबावोमोन माने आथिंखौ सायाव लानानै मानो होनोब्ला बेफोरबायदि खालामोब्ला ओरैबायदि स्ट्रं जायो आखाइया जिम खालामनायावबो गोबां स्ट्रं जायो आरोना गोलोद गोलोद थिखांनो हायो गोलोद गोलोद दैखांनो हायो बे आखाइया स्ट्रं जानायनि उनाव बेनिफ्राय नाजानोसै बेनिफ्राय आं मालाबा नोंसोरनि सिगाङाव जाम्प पुशआप माने बादल' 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 पुशआप खालामना बेसेबां गोजान थांनो हायो आं बेखौबो देखायगोन ट्राइ खालामनि हा फैजोबगोन ना फैजोबा बेवहाय नायनि या पहला मैं 200 बार तक करता था काउंट उसका बाद कमर में प्रॉब्लम हो गया छोड़ दिया मैं सारा एक्सरसाइज छोड़ दिया अभी मैं फिर से दोबारा ट्राई करेंगे होगा नहीं होगा 200 काउंट करना आसान बात नहीं है 200 बार काउंट खालामनाया सहज नङा आरो पुशआपबो देखता हूं ट्राई भगवान स्ट्रॉन्ग है या नहीं देखता हूं हाथ मेरा अभी तक 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 wow 51 52 53 54 55 56 57 58 59 60 हिलना शुरू हो गया 61 62 63 64 65 66 67 68 69 70 wow 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 हिलना शुरू हो गया 91 92 93 94 95 96 97 98 99 100 wow 100 1 2 3 4 whoa 5 हागोन दाबो wow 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 wow
बेखौ स्ट्रं खालामनो थाखाय गोबां खामानि होयो आखाइफोरा स्ट्रं जायोब्ला खारनायफोरावबो खामानि होयो बुक डाउन खालामनाय सिन आप सायाव जाय जों सिन आप खालामो जोबोर खामानि होयो आखाइया स्ट्रं जायोब्ला वाव हाबावगौमोन आङो खम फिदो आखाइया 200 बार हायोमोन आं सिगां आरामसे लासै लासै साननानै वाह ट्राइ खालामनांगौ ना गोदो हायोमोन गारना दोनबा मा जानो एसेबां खस्थ' खालामनायनि उनाव गारना दोनजाया अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द